नैबे लाइजाम बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों आरो बीपीएफ दोलोनिनो सासे दैदेनगिरि माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव 23 डिसेम्बराव बीपीएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेचार आरो प्रवीण बर' बै समनि मावफुं गाहाय नेहाथारि बीपीएफ आरो यूपीपीएलआ जथायै बीटीसीआव सरकार दानायनि सायाव सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिहाराव सोलिबाय थानाय राजखान्थियारि जि माखासे थासारि आरो बे परिबेस आरो परिस्थितिखौ नोजोर बोनानै बुंथारनांगौ जिखिनि मेइन पइन्ट्सफोर दङ बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय जोङो खौरांगिरि बिथांमोनखौ लिंदों आरो बे बिथिङाव गाहायै बावैसो खौसेथि बर' माहारिनि आफादफोरनि जि मोनसे इनिशिएटिभ आरो बर' आन्चलिक राजखान्थियारि दोलोफोरनि जि गोरोबलायनायनि जि मेटार बे मेटारखौ लानानै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गासै मोन 16 बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा बर' आन्चलिक राजखान्थि हान्जा यूपीपीएल आरो बीपीएफनो जेब्ला सावरायनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जाबाय आरो जोबोद गोसो गोथारै खौसेथि आरो गोरोबलायनायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गासै आफादफोरा ज'है जोङो हाबा मावगासिनो दङ आरो मोन्नैबो दोलोनि सानै गेदेमा दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनजों सावरायनो थाखाय जों जेब्लायबो थियारि बे खोथाखौबो जोङो फोरमायदों आरो बे सावरायनायनि थाखाय जेब्ला लाइजामखौ दैथायहरबाय आरो लाइजाम दैथायहरनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांमोननि बीपीएफ दोलोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे लाइजाम दैथायहरफिनदों बे खोथाखौबो जोङो 9 आगस्टआव बड'फा हाउसआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवारै गोथौयै जोङो फोरमायदों आरो बिथांमोना जि लाइजामखौ जोंनो दैथायहरदोंमोन बे लाइजामाव जिखिनि खोथा लिरनाय दङ जों बेखौ दाबो खेंफोरथि बा बिनि सायाव जोङो रावनोबो जों फोरमायाखै बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै दोनदों नाथाय जोङो बे लाइजामनि आधाराव फिन खेबसेबाव आरोबाव जोङो दैथायहरदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों जों थोंजोङै सावरायनो लुबैयो हास्थायो आरो बे माहारियारि आफादफोरनि मोनसे लुबैनाय बुजाबुजिया मा लेभेलाव जागोन खौसेथिया मा लेभेलाव जागोन बे उननि बाथ्रा खिन्थु सावरायनो जे हास्थायो लुबैयो जों बेखौ फोरमायदों आरो 12 दिनैनि बे सानखौ 12 आगस्टखौ जोङो मोनसे सम मोनसे होनानै जोङो खावलायहरनाय जादों आरो बिनि गेजेरावनो यूपीपीएल दोलोनि आफादगिरि बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि दोलोनिनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना सानैबो 10 आगस्ट 10 आगस्टआव फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस हाउलियाव प्राय 2 घन्टा मोन 16 बर'नि गेदेमा माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि दैदेनगिरिजों खौसेयै जों जयै रायलायदों बे रायलायनायाव मा जाखो मा जायाखै जोङो खौसेयै मोन 16 आफादा साननै सानथामनि उनाव सावरायफिननानै जोङो बेखौ फोरमायगोन दा खोथाया जाबाय मा आं बेखिनि रेफारेन्सखौ बेखायनो लाबोनांबाय जे नैबे बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों आरो बीपीएफ दोलोनिनो सासे दैदेनगिरि माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव 23 डिसेम्बराव बीपीएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेचार आरो प्रवीण बर' बै समनि मावफुं गाहाय नेहाथारि बीपीएफ आरो यूपीपीएलआ जथायै बीटीसीआव सरकार दानायनि सायाव
सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बड'फा हाउस एड्रेस होनानै बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों। दा बे लाइजामाव गोबां खोथा दङ, अलरेडि बे ससियेल मिडियायाव आपल'ड जाबाय। खोथाया जाहैबाय जे मेल मिटिङाव खौरांगिरि बिजोङाव दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनो खौसेथिनि थाखाय लाइजाम हरनाय जादोंमोन, किन्तु बिथांमोना बे समाव गोसो होआखैमोन होननानै। दा खोथाया जाहैबाय जे 7 आरो 10 डिसेम्बराव 2020 कभिडनि उनाव बिटिआरआव बिसायख'थि जादों। 12 डिसेम्बराव काउन्टिं जादों, रिजाल्ट फैदों आरो 15 डिसेम्बराव जों जिखौ नुदों UPPL दोलो, BJP आरो GSP लोगो नांनानै बिथांमोना भट टेकिं लानानै सरकार दादों। आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया जिहेतु मोन 17 मोनदोंमोन, सिंगल माने लार्जेस्टमोन, बिथांमोना मेजरिटि मोनाखै बा मेजिक नाम्बार मोनाखै, किन्तु सिंगल लार्जेस्ट। आरो बे हिसाबै बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना PIL होदोंमोन बा केस होदोंमोन, पिटिशन। आरो बे पिटिशननि आधाराव 26 डिसेम्बर 2020आव गुवाहाटी हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय मोनसे दिन थिक खालामनानै होनाय जादोंमोन। दा खोथाया जाहैबाय बिनि गेजेरावनो 15 तारिखआव भट टेकिं लाबाय, 26 तारिखआव हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय दिन होबाय। 23/12/2020आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपल'ड खालामदों। बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो, किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों। आरो बै समनि गाहाय नेहाथारि, आं बै समाव आफादगिरिमोन, गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि, आथिखाल बिथाङा MLA, बिथांजोंबो रायलायबाय जोङो, बिथाङाबो मोनाखै। आरो बे लाइजामाव कुनु रिसिप्ट कपिबो गैया। हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ, किन्तु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै। आरो सोरनिबा दाराय बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला जाय होफैग्रा बे कमिउनिकेशनाव माबा मोनसे गेप जादों। जोंनि अफिसियेल प्रसिडिं रिसिप्ट एन्ड डिसबार्स माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि, बे लाइजामाव खिन्थु जेबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया। दा बेखायनो खौसेथिनि लामा हान्थिनानै हाबा मावबाय थानाय समाव दिनै जोंनि सायाव मोनसे ब्लेम लाबोनो नागिरदों जे जोङो बै समावनो खौसेथिखौ नागिरदोंमोन, नाथाय एबसुआ बे खौसेथिखौ जोगारदोंमोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव 25 लाख बिटिआर रायजो राजानि बर' हारिनि अस्तित्व आरो जातीय सार्थआव, जातीयताबादनि सार्थआव जों मालाबाबो रावखौबो थगायबोफेरनाय खोथा गैया। किन्तु बेबो सैथोदि BPF दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल विचार, UPPL दोलोनि जायफोर वेल विचार, बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन, माने सरसा, जिरायलायनायनि नङा, जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा। किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै। आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों। जिखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि, बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बेयो गैया। बिथांमोना हयथ' हरदोंमोन, बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै, बा बिथांमोना हरनो होननानै ड्राफ्ट खालामदोंमोन किन्तु बेखौ होफैनाय जायाखै। गोबां कारन थानो हागौ, बिनि स्पष्टीकरणखौ जों होबाय। दाबो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा हाग्रामा महिलारि BPFनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ। जोङो जेब्लायबो थियारि, जिहेतु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो UPPL दोलोनि आफादगिरि बिथाङा जोंजों सावरायबाय। मा सावरायखो बे खोथाखौ लानानै गासै 16 आफादासो निर्धारन खालामगोन आरो बेयाव जोङो ज'है जुथुमफिननानै उनाव जोङो रायजो राजानो मिथिहोगोन। बे मोनसे बिथिं।